आंनि साननाय मथेबा नोंथाङा दा गोहो बिथाङा माने गावबादि साब्रैसो लिडार थायोमोनब्ला गाबोन समफोरनो बे रेकर्डखौ सावनो हागोन बिथांमोना मानि थाखाय हेंथा होदों नोंथाङा बर'नि जुदि थै दङमोनब्ला बे बाथ्राखौ बुंनो नाङा 2 बोसोरसोनि उनावनो आरो बर' हारिया जोबस्रांनायनि लामानि बाथ्राखौ बुङो ब्रह्म नोंथाङाथ' बैसो जाबाय दिनै बिफा महरै आं नोंनि फिसा जानानै बे बाथ्राखौ बुंनो सानदों आरो जोबस्राङा बेखौ जोंथ' बुंस'नो हालिया दा नाथाय जोंनि थाखाय सनितपुर डिस्ट्रिक्टआ जुदि भितराव हाबनानै बर' हारिनि गामि रायजोआ देरोबा जोंनि थाखाय मोजां अमर सिंह बिथाङा मा साननानै दिनै एकर्डनि बिलाइखौ सावनो नागिरदों जों बेखौसो बुंस'नो हाया ब्रह्म नोंथांनिसिम नोंथाङा मा सानखो नोंथाङा बर' हारिनि थै दंना गैया नोंथांनि मोदोमाव देहायाव दिनै नोंथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो बहानि बोलो मोनखो दिनै जोंनि सनितपुरनि जिखिनि जानो गोनां बिटिआर सक्ति बे जानो गोनांथारसै नाथाय नोंथांमोना मानि थाखाय हेंथा होदों नोंथाङा बर'नि जुदि थै दङमोनब्ला बे बाथ्राखौ बुंनो नाङामोन नाथाय आं दिनै नोंथांखौ सोमोन्दो लानानै बुंनो सानदों अमर ब्रह्म नोंथाङाथ' बैसो जाबाय दिनै बिफा महरै आं नोंनि फिसा जानानै बे बाथ्राखौ बुंनो सानदों आदै नोंथाङा दा जिरायनो सम जाबाय नोंथाङा बेफोरबायदि बे माबा मोनसे मोननो गोनां बाथ्राखौ बुंनो थाखाय नोंथाङा आंनि साननाय मथेबा नोंथाङा दा गोहो गैला दिनै नोंथांमोना बर'नि जुदि थै दङमोनबा बर'नि जुदि साननाय दङमोनबा बर'नि जुदि अननाय दङमोनबा जोंनि बे सनितपुरनि जिखिनि जालांनाय जाथायफोरखौ नोंथाङा साननो हानांगौमोन आदै दिनै जोंहा जोबोद दुखुनांथाव बे सनितपुर हालामाव मानो होनोबा बै बिटिआर जानाय जिहेतु नोंथांमोननि जायगायाव बिटिआर जालांबाय बै बिटिआर जानाय समावबो जेब्ला जोङो बिटिआरखौ नागिरनो थांनायाव नोंथांमोनाथ' हारसिंनो नागिराखै जोंनि सनितपुर गलिनि गासै सुबुंखौ लानानैसो बिटिआरखौ मोननाय जादों बेबायदि मोननायनि गेजेराव नोंथांमोना जोंखौ बावगारलांबाय नामा दिनै नोंथाङा बावगारदोंबाबो बावगारदों होननानै दासान बै जाथायफोरखौ गोसोखाङादै जोंनि सनितपुरनि सुबुं माहारिफ्रा गासै सेंग्रा सिख्ला बोराइ बेन्थ' बै ट्रेन लामायाव थांनानै बेसेबां बड'लेण्ड नागिरनो थाखाय सोमावसारदोंमोन जाया लोङा सानसे ट्रेन लामायाव जिरायनानै सोरबा बेसे दुखु मोनदों बेफोरखौ एसे साननाय थानांगौमोन आदै आरो दावराय देख्रेब आमाइखौ आमाइ होननानै सोमोन्दो लाबाय नोंथांमोना बैसो जाबाय दा बे बैसोखौ लानानै बेफोरबायदि हेंथा हेंथिखौ लाबाय थानाया मोजां नङा आदैमोन आमाइमोन दिनै जों सरकारजों जोंनि आइजो माहारिफ्रा बेसेबां दुखु खस्थ'जों सहायनांदों आरो बेसेबां जोङो दुखुजों गोग्लैना थानांदों दिनै आंनि फंबाबौ बिथांमोना सरकारजों बेसेबां बुजानांदों बेसेबां जियाल जोबजानांदों बेफोरखौ नोंथाङा एसेबो साननाय गैया नामा आदै आमाइ नोंथांमोना एसे जिरायदों नोंथांमोना जिखिनि जोंनि फिथाइ थाइनो नागिरनायखौ नोंथांमोना जेन फेलें खालामनाङा जुदि फेलें खालामोबा नोंथांखौ जों सानना लागोन सासे गुबुन हारिजों लोब्बा थानाय आरो गुबुन हारिखौ नोंथांमोना निउसाव माने नुनो मोनदों अमर सिंह ब्रह्म बिथाङा बिटिआर एकर्डनि माने जिथु एकर्डनि लेखा बेखौ गावबादि साब्रैसो लोगो मोनोबा बे एकर्डखौ सावनानै गारनो हागोन होननानै बुंनाय बाथ्राखौ नुनानै जों निउसाव नुनानै जोबोद दुखु मोनदों बेनिखायनो नैबे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जों सनितपुरनि गामियारि ओनसोलनि मानसिफोरा ज' जानानै बे निउसनि बेरेखायै एबा हेंथायै जों बेखौ खावलायहरनो नागिरदों जाहाथे बिटिआर एकर्डआ दिनै फैयै दिनै 47टा गामि सोसननायनि लिस्टआव फैबाय बिनि गेजेराव जोंहा सनितपुर गहपुर आरो बिश्वनाथ बेखिनि गामियाव 47टा गामिया हाबसननायनि लिस्ट ओंखारदों बेखौ नुनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन नाथाय मैया दाख्लैनि जिथुनाखि अमर सिंह ब्रह्मनि एकर्डनि जिथु माने बिलाइखौ सावनो नागिरनायाव जों आरो फिन गोसोआव दुखु मोनफिननाय मोन्दों जाहाथे इयुनाव औ नंगौ बाथ्रायाथ'
जायखिजाया खामानियाव पलिटिकेल राजनितिकनि खामानिफोरा बुंनाय बायदि गासिबो जाजोबा एसे गोबावबो जायो बिनि गेजेराव लिरनाय बायदि गासिबो जाजोबाखै बेखौ जोंबो मिथियो दिनैसिम जाफुङाखै थेवब्लाबो 40टा गामियाव जोंनि मुं गैयै गामि लिस्टफोरा जोंनि डिस्ट्रिक्टआ हाबनायाव जोंहा एसे गोजोननाय फैदोंमोन मानोना जिखिनि हाबदों बेखिनिया जोंनि बर'फोरनि थाखाय दानिल' नङा इयुनाव लागै जारिमिनाव लिरजानानै थासिगोन जों रायजो मोनजाफुङाबो जानो हानाय सनितपुरनि गेजेराव बिटिआरनि एरियायाव थेवब्लाबो जोंनि बे जारिमिनाव जोंनाव गोगोमै बियो थांनानै थासिगोन सनानि हांखोजों लिरजासिगोन माने सानसे समाव सरकारनि आमोलाव माने बिटिआरनि एकर्डजों सनितपुरखौ 40टा गामि सोसननो हादों होननानै मोनसे रेकर्डआ जोंहा फैनानै थागोन हयथ' जों अधिकारखौ मोनाबो जानो हानाय जोंनि दिनहालागै होमबाबो जोंनि जारिमिनाव बियो लिरजाना थागोन बेखौ जों जोबोद गोजोननाय मोनदों बे 40टानि गेजेर गामि गैया नाथाय उननि लिस्टआव फैगौ जानुवारिनि समाव जानुवारि दाननि भितराव लिस्टआ ओंखारगोन होनना बुंदों जों नेनानै दङ जाहाथे जोंनि लिस्टफोराबो लासैनो ओंखारगोन होननानै जों आसा खालामो आरो बिटिआरआव जिखिनि माने दैदेनगिरि बिथांमोन दं जोंहा बर' सार दं आरो जों गबिन्द सारमोन दङ बिथांमोना जाहाथे जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टखौ बिटिआरआव सोसननायखौ माने एसे मोजाङैनो नायबिजिरनानै जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टआव जोंनि बे एरियायाव आपनार माबानिफ्राय गाब्रुनिफ्राय ओरैहाय जोंहा माबासिम सादुवारसिम माने नैबे भरलि दैमा बे सिमा बे भरलि दैमासिम जोंहा बर'फ्रानो बांसिन दङ बिनि गेजेराव माखासे हारसा गामि दङ एसे एनै होमब्लाबो बर'आनो बांसिन आरो बिनि गेजेराव माखासे खख्रि लाग्राबो दं एसे एनै आरो बेदर गोसोमफोरबो दङ आरो बे सानसे समाव बिटिआरआ माने आरोबाव जिबादि गोगोम जानानै दङ बेनिख्रुइ बांसिन गोगोम जागोन होननानै जों सानो बिटिआर एकर्डखौ सावनो नागिरनायनि बाथ्रायानो जादों बे बाथ्रायानो जाहैबाय अमर सिं ब्रह्म बिथाङा माने गावबादि साब्रैसो लिडार थायोमोनब्ला गाबोन समफोरनो बे एकर्डखौ सावनो हागोन होनना बुंदों नाथाय बे सावनायनि बेलायाव जों जोबोद दुखु मोननाय मोनदों जाहाथे बिथाङा बुजिना मोनदों जानो हागौ हयथ' खै बोसोरसोनि उनावनो आरो बर' हारिया जोबस्रांनायनि लामानि बाथ्राखौ बुंदों बिथाङा बे बाथ्राखौ जोङो जोबस्राङा बेखौ जोंथ' बुंस'नो हालिया दा नाथाय जोंनि थाखाय सनितपुर डिस्ट्रिक्टआ जुदि बिटिआरआव हाबनानै बर' हारिनि गामि रायजोआ देरोबा जोंनि थाखाय मोजां बयनिबो थाखाय मोजां आरो बर' हारियाबो गोख्रोङै रायजो जानो हागोन अमर सिं बिथाङा मा साननानै दिनै एकर्डनि बेलेगखौ सावनो नागिरदों जों बेखौसो बुंस'नो हायाखै